Okay, good evening रायजो राजा नोंथांमोन दिनैसो टाइम मोनदों लाइभ फैनो बे चेनेलाव ओरैबादि बोथोराबो गाज्रि आरो बिजि मारै दङ रायजो राजा नोंथांमोन कमेन्ट्स खालामदो बयबो सिजौ बरगयारि हेलौ गुड इभिनिं बयनिसिमबो रायजो राजा नोंथांमोन एडिआरइ रिजाल्ट आसाम पुलिस रिजाल्ट डिएचएस डिएमइ जिटी पिजिटी डिडाब्लिउ बिराद मोजां मोजां आपडेट दङमोन आं दा मेन चेनेलाव फैगासिनो दङ लाइभ बाव एसे फैग्रोबाय आरो लारि लारि रिजाल्ट फैगासिनो दङ नैबे सेप्तेम्बर जोबनाय लोगो लोगो साख्रि बाख्रि बिटिसिखौ आं मोनथिथ'वा आसाम स्टेटखौ आं दा रायज्लायगासिनो दङ आसाम स्टेटआ चान्सआ फैगासिनो दं नोंथांमोना इलेक्सनाथ' जोब्बाय सरकारा गोदान फैबाय सिंगल पार्टि ओरैबायदि मोजां जासिगोन सिंगल पार्टियाव मोजां जायो जिखुनु जाया रिजनेल पार्टिया मोजां जायो हारसिं सरकार दानो हायोब्ला आरो थांनाय बारा एलायन्स सरकारमोन कमेन्ट्स खालामदो रायजो राजा नोंथांमोन मारै दङ आं मोजां मोजां ब्लग खालामफिननो नाजानोसै समा एबारसो एसे फ्रि जाबाय आरो गरम बोथोराबो जोब्बाय गरमनि थाखायनो माने ब्लगखौनो खालामनो बाग्रा जादोंमोन आर्निंआथ' जाखायानोसै ओरैनो बिजिता बर' बिटिसिनि ग्रेड 3 ग्रेड 4निखौ होगोन ना होआ बाहागोमाया बेखौ देरहा होनायमोन बेखौ दा जेबो मोनथिथ'वा दा मा जायो ओरैनोथ' होगोन खारन माखासे जिनिसा आसाम स्टेटनिफ्राय फैयोथ' फाइनेन्स डिपार्टमेन्टआ आसामनि थायोथ' स' बेखायनो बेखौ होनो हागौ आरो थार्ड ग्रेड फर्थ ग्रेडखौ होनो हागौ माने जानायाव थागोन बियो दा सिबा मा होनो आसामनि सिएमआ मा होनो बे सोनारगोन आरो बिटिसिआ दाथ' अटिकिंआ जायाखै अटिकिंआ समायखिराया मथा मथि दावरावथारलै बहुत मानसि दंफैयो बहुतनो अटिकिंआ जायखिजाया 3 तारिख 3 अक्ट'बराव जानो हागौ 2 अक्ट'बराव गान्धी जयन्ति गान्धीजिनि बार्थडे दङ ना अफिस बन्द थायो बेदिनखालि मथा मथि 3 अक्ट'बराव जानो चान्सआव दङ जोंसार दैमारि बोरै जाखो भाइ बेदरा बोरो नोंना आंनालाय मा जानांगौ जाखो जेबो जाया आं बिन्दासावनो दङ नै एकदम आरामनो मा जानांगौ जाखो फाग्ला फाग्ला दा जिखुनु जाया आसामनि साख्रि रिजाल्टआ फैगासिनो दं लारि लारि आं मेन चेनेलाव लाइभ फैगासिनो दङ मेन चेनेलाव नोंथांमोना थानो हागोन गोबांथार मा जागोन मा जाया सानगासिनो दङ मानसिफोरा साख्रि बाख्रिखौहाय नङा होमबा दा बेल' डिपुटि सिटखौहाय उदालगुरियाव फिन खनसेबाव मोनबोसिगोन डिपुटि सिटआ उदालगुरिनि जागोन थांनाय बाराव जेरै जादोंमोन आरो देग्लायबो जासिगोन आरो ओमफ्राय फरेस्टनि माबा उदालगुरियाव जागोन बायदि खोनादों ओमफ्राय बाखिखौ आं बुंथ'ला दायो फरेस्टनि इएमआ एबार उदालगुरियाव फैगोन आरो डिपुटि सिट फैगोन दे कमेन्ट खालामदो बि बसुमतारी हेलौ जोंसार दैमारि बहा खारखोब्रा नोंलाय मा कमेन्ट खालामासै आसाम पुलिसनि रिजाल्टआ एसे लेट जासिगोन कनस्टेबोला 10 तारिखआव मोननाय नंला 10 तारिखआव मोननो गोनांमोन ग्रेड 4 रिजाल्टआथ' आंनि मथेबा होबानो हासिगोन माने होनबा ग्रेड 4आ बायबा टेस्टल' थाङो नालाय
आरो ग्रेड 4 आंनि मथेबा थाब फैनो हागौ रिजाल्टआ मथा मथि अक्ट'बराव फैनो हागौ अक्ट'बराव बिटिसिआ कमेन्टस फैयाखैना आदसा आङो मेन चेनेलाव थांसै दायो मेन चेनेलाव थांगासिनो दङ डेन्जारलै बे बारनि रिजाल्टआ गोमोहोजोबदों जायो बिदिनो सम सम जायो एकदम सम सम जायो आसामावबो देग्लाय बुहुत बिदिनो सारप्राइज रिजाल्ट फैनो हागौ एसेमब्लियाव आसाम एसेमब्लियावबो बेबायदिनो एकदम माने फोथायथावै रिजाल्ट ओंखारनो हागौ इलेक्सननि बुस्थुआ पलिटिक्सआ बेनो पलिटिक्सआ टेम्परारि पारमानेन्ट नङा दाना दं दानो गैया दसेनो मा जायो हमनो हाया दा मोनायाव लिडारा सोरजोंबा थांनोबो हागौ फैनोबो हागौ आरो बिदिनो जाखायो जायखिजाया बर'नि थाखाय मोजाङानो जाबाय मानो होनबा रिजनेल पार्टि फैबाय माने रिजनेल पार्टि फैयोबा माने गोसोबायदि खामानि मावनो हायो आरो दाथ' मेक्सिमाम लिडारा बर'आनो जाबायना आरो मेक्सिमाम EMआ बर'आनो मोनसिगोन जों मा होनदों माइदांस्रि बसुमतारी जोंनि कर्डिनेटरनि कन्ट्रेक्सुवेलआ मा जागोन ब्र' कन्ट्रेक्सुवेल मामोन आंथ' आदसा माबा नामा आंनि न' खाथिना जागोन एकदम आंनि न' खाथिनि आं बुंथ'ला सोर सानै दङ हा सानै आंनि न' खाथिनि सानै देरहाद आं उनाव खोन्थानोसै आं दसेनि उनाव लाइभ फैगासिनो दं मेन्टेनाव र' फन फैदों